गावनि बियाबनि सिङाव माखासे मावथिफोरखौ बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ 24 नं मसलपुर बियाबनि सिङाव सरकारनि गोबां मावथांखिफोरखौ बेखेवनानै होदों बिथां राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय एबा गावनि मसलपुर बियाबनि सिङाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गुबुन गुबुन जायगायाव एमसीएलए फान्ड आरो 15थि मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। मिथिनाय बादिब्ला बियाबनि सिङाव गासै मोन 12 गोदानै लुफुंनो गोनां बीसीडीसी मावख'जों लोगोसे कमिउनिटि हलफोरखौ बेखेवदों। बिदिनो पमा फोथार आरो सिलाकुटिनि सिङाव गोदानै बीसीडीसी लुफुंनो गोनां मावख'नि अन्थाइ खुन्थियाखौ गायसननायजों लोगोसेयैनो बिथाङा कमिउनिटि हलनि अन्थाइ खुन्थियाखौबो गायसनना होयो। बेखेवनाय हाबाफारियाव मसलपुर ब्लकनि TCLCC मनेश्वर बसुमतारी बीसीडीसीनि मासिगिरि आरो दोलोनि दैदेनगिरिफ्रा नुजाथिदोंमोन। सरकारनिफ्राय जों गोबां आसनि मसलपुर समस्थियाव मोननो हादों आरो बेनिनो दिनै जों 12टा स्किम गामि गामि प्रत्येकटा गामियाव मिटिं जानायनि हल बेखौ जोङो दिनै 6टा गामियाव जों बेखेवनायनि थांखिजों खामानि मावगासिनो दङ। बेनिनो बर' बरमा मैखुलियाव मोनसे मिटिं जाग्रा हल थिग बिदिनो सिलाकुटियाव दिनै दा जोङो जि जायगायाव दङ बे VCDC अफिस जों अपेनिं खालामदों आरो पमा फोथार बेवहाय VCDC अफिस अपेनिं खालामदों आरो गेरुवापारायाव मिटिं जाग्रा मोनसे न' जोङो उद्घाटन खालामदों। बेफोर गासैबो दिनैहाय जों 12टा गामियाव जों 12टा आसनि दिनै बेखेवगोन आरो बेफोरनि गासै राङा कमिउनिटि हला जोंहा 12 लाख रां आरो जि माने माइनर फिसा मिटिं जाग्रा हल बेयो 3.5 लाख 4 लाख ओरै रोखोमनि जों गासैबो गामियाव बेलेग बेलेगहाय बे हाबाफारिखौ लानानै दिनै जों ब्लक प्रेसिडेन्ट आरो जोंनि दैदेनगिरि गासैबो ज' जानानै बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।